सिबिजाथाव रुंसारि कनकलाल स्वर्गियारि दा सार बिथांनि बे मेथाइआ मिजिंथियो बयबो मोजां मोनगोन आरो रंजागोन जेराव जिरायनानै दङ जेराव गसंनानै दङ बिराद मोजां मोनदों आङो डिसिप्लिन मेनटेन खालामनानै नोंथांमोना रंजागासिनो माने खावब्ला मोसानानै माबा सिंगारजों लोगोसे मोसाफायोब्लानो बेयो मोजां बे नङा एक्चुअलि थिगानो नोंथांमोना जेराव दङ बेवहायनो गसंदों सोरबा जिरायदों खोब माने आं डिसिप्लिनखौ नुदों आरो जेबो माने आनडिसिप्लिन नुवाखै बिराद मोजां मोनदों आं फैनानै बेबादिनो जोबजासिम नोंथांमोना डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै आंखौ मदद होगोन होननानै आं मिजिंथिदों Soma harsingai bezatangene rotoa gayang betangfani दैमा गाथोना वागै दैमा गाथोना नाव गैयाब्ला गिदिंना थांगोन rotoa gayang betangfani